Hampai hadang asal nang di online zoom nang ya Prabhu Isra. Prabhu जों hampai hadang Prabhu be sama Prabhu me atang betri ni Prabhu Jisu gadan bodiya Prabhu dai nang ni hama maulud ka dai no sambaya paisa. Prabhu Jisu जों bisra ji ki bi bana nai dai nang ni orai thidang Prabhu nang ni ohai bi maulud ka bi no sambaya pa जों प्रार्थना खालामदों Prabhu Jisu गोथार जिउ बिथांनि जिउआव अभिषेक खालामनो हालेलुया. Prabhu बिथांनि मावनायनि आरो गेजेरजों बे मण्डली लुखांनो हायो आफा. गोमानाय व्यक्तिया Prabhu Jisu नोंनि रायजोआव फैनो हायो आफा. Prabhu Jisu नों बेबायदि अभिषेक खालामनो Prabhu प्रार्थना खालामदों बिथांनि जिउआव Prabhu नोंनि Prabhu अनन्ति नोंनि गासै गोथार जिउजों बेंनानै दोननो आफा इसोर. बिथांनि गासै मावनाया Prabhu नों बोर होनो सहाय खालामनो इसोर आफा. Prabhu समावहाय बिथांनि जों बोलो गैयै बायदि जायो. Prabhu आफा जों बिथांनि प्रार्थना खालामदों इसोरा बानायनाय गोथार जिउजों बिथांनि जिउआव सुफुंनो हालेलुया. बिथांनि गेजेरजों सोमोनांथाव हाबा जाता मावनो हानाय बोलो आरो शक्तिखौ होनो आफा. Prabhu जिसुजों प्रार्थना खालामदों. Prabhu जाय फालन दिखन सेक्रेटारिनि हाथाय आरो जि बिबान लानानै दिनै नोंनि सिगाङाव गसंदों Prabhu आफा. नों मिथिगौ बिथांनि बोलो, नों मिथिगौ बिथांनि मावनाय दांनाय, नों मिथिगौ बिथांनि फोथायनाय Prabhu जिसु नों जों प्रार्थना खालामदों अभिषेक खालामनानै गोथार जिउजों बयनि जिउआव सिबिनांथाव जाते मावनो हानाय माने Prabhu जिसु बेबायदि बोर होदों आफा. हामबायसै आरो बिथांनि गेजेरजों बै मण्डलीया जाहाथे लोखां जायो Prabhu जिसु आरो बै मण्डलीयाव थानाय गासै नखर 41 नखर जेसेबां दङ गासै नखर जाहाथे Prabhu मोजां गाहामै मावनो हानाय बोलो होदों आफा. आफा इसोर नोङो महान इसोर आफा. Prabhu नोंनि बाथ्रायाव लिरनाय दङ नों मालाबाबो बिसोर बावनानै नङा आफा. Prabhu जिसुजों प्रार्थना खालामदों बिथांनि गासै मावनाय दांनायाव बिथांनि गासै फोथायनाय Prabhu जिसु नों बोर होदो आफा. Prabhu जेबायदि Prabhu सामेला जाय सोरखौ अभिषेक खालामदोंमोन आफा दिनै Prabhu अभिषेक खालामदों गोथार जिउजों बयनि खराव Prabhu नों अभिषेक खालामदों जाहाथे Prabhu नोंनि हाबा मावनाय जाहाथे Prabhu गसंथानो हानाय बोलो बोलो आफा इसोर हामबायसै Prabhu जिसु. Prabhu नोङो सायख'दों आफा. Prabhu नोङो हामजादों Prabhu जिसु. हामबायसै बिथांनि गासै जिबन गासै फारिनो Prabhu नों बोर होनो थाखाय आफा इसोर. Prabhu बैयावहाय गसंथानाय गासै व्यक्तिनि जिबननि नामखौ नों मिथिगौ आफा. हामबायसै Prabhu आरो बिथांमोननि मावनाय दांनायाव फिथाइखौ नों होगोन होननानै जों लाखिबाय आफा. हामबायसै बिथांनि जिबन आरो मण्डली गासै सोद्रोमानि जिबन आफा आरो बे प्रग्राम आरोनिफ्राय जोबजासे Prabhu नोंनि आथिंखौ दोननानै सासे बोखांग्रा Prabhu जिसु ख्रीष्ट बिबार आमेन आमेन.